जोंनि हायाव जोंहा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि मोनसे मोन्थाय दङ आरो बे मोन्थायखौ सोरबा आसामनि सीएम भारतनि पीएम एबा प्रेसिडेन्टआबो सेख'नो हाया जिउ होगोन जों थै होगोन थेवबो जों बड'लेण्ड सोरजिगोन जय बर' हारिनि सिगां समाव जों बर'फोरा हाथियारजों गेलेयाखैमोन जोंनि मोन्थायखौ मोननो अहिंसा खान्थिजों सोमावसारदोंमोन नाथाय जों बर'फोरखौ हाथियारजों गाग्लोबदों गोबां जायगायाव जों बर'फोरा जिउ गोमानांबाय रानदि जानांबाय जिनाहारि खालामजाबाय जोंबो बेनिखायनो हाथियारजों फिननायखौ होफिननांगोन बर' सावथुन अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बर'नि थै आबुं बर' सावथुननि ट्रेलारखौ दिनै बेखेवनानै होबाय मख'जाथावदि बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा बिथोनगिरि फावखुंगुर सपन कुमार ब्रह्मनि लिरनायजों लोगोसे बिथोन होनाय आरो रोंसार मोसाहारिनि दिहुनजानाय बर'नि थै आबुं बर' सावथुनखौ दिनै मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों क'क्राझार सोहोराव थानाय निर्बाना गार्डेनाव बेखेवनानै होयो सावथुन दिहुनगिरि रोंसार मोसाहारिनि अनसुलि बिमा धोनस्रि मुसाहारिया मख'जाथावदि 80 लाखनिबो बांसिन रां खरसा खालामनानै दिहुनजानाय बे बर'नि थै आबुं सावथुनखौ फैगौ 13 सेप्तेम्बर खालाराव रिलिज होनाय जागोन नोंथांमोना बे बर' सावथुननि ट्रेलारखौ एमजे फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव नुनो मोनगोन फिल्म प्रडाक्शननिफ्राय बर'नि थै सिनेमा दिहुननायाव आं जोबोद मोजां मोनदों बेखौ रायजो राजा बयखौबो नायगोन होननानै आं आसा खालामदों आरो बेबायदिनो मोजां जाहाथे इयुनाव दिहुनलांबावनो हागोन बेखौ आं आसा खालामदों आरो गिबि गिबियावनो जोंनि बर'नि थै सावथुननि गासैबो महरगिरि आरो टीम आरो नोंथांमोन हटेल निउसनि रिपर्टारफोर आरो मानगोनां बर'नि रायजो राजा बिथांमोनखौ आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आंनि खुलुमनाय आरो मान बावनायखौ जासिग्रोबाय दा नोंथाङा मोनसे सोंदों जे बर'नि थै ट्रेलारा दिनै लन्च जाबाय बा ओंखारबाय माबायदि मिजिं थिदों नङा होमबा दा मिजिं थिनायाथ' ओरैबायदि जाहैबाय जोङो बे सावथुनखौ बोसोरनैफ्रामानो जाबाय शुटिं खालामनाया आरो दासिमाव बे सावथुनाव सबसे बांसिन महरगिरि थानाय सावथुन आरो लावसिन सावथुन बेनिफ्राय बांसिन सम नांनाय माने शुटिंआनो 100 डेजनि बारखादों आरो टाइमाबो समाबो गोबां नांदों आरो राङाबो दिनैसिमाव बांसिन खरस जादों दा बै आर्टिस्टफोरनि महरगिरिफोरनि खाथिनाय आर्टिस्टफोरनि बिसोरनि जे एफर्ट बिसोरनि गोसो गोनां खामानि मावनाय आरो दिनैसिमाव आं जेसेबां फिल्मनि डिरेक्सन होदों बेनि गेजेराव बेयाव बांसिन आङो खस्थ' मोनदों बांसिन जुजिनांदों दा बेखौ साननानै नायजोबोब्ला माने मोजां जागोन बायदि आं मोनदों आरो मिजिंथिदों रायजोफ्रा अनसायगोन आरो बिनि स्ट'रि स्क्रिप्टखौ आंनो लिरदों स्ट'रिनि सायाखौ एसे बे रोंसार मुसाहारिया एसे माखासे इंगित होदों जे बेबायदि लिरनांगौ होननानै आं बिनि सायावनो माखासे कमप्लिटलि स्ट'रि आरो स्क्रिप्टखौ लिरदों दा बे स्ट'रि स्क्रिप्टआ जोंनि थांखांनाय माखासे बर' हारिनि बड'लेण्ड सोमावसारनायनि सायाव आरो गावजों गाव जे एसे गोदो नांलाय खमलाय बुथारलायनाय गावथारलायनाय बेफोरबायदि जादोंमोन बिनि सायाव आरो दासिमाव बर'फ्रा मानो बड'लेण्डखौ मोनाखै मा जाहोनाव बड'लेण्डखौ जों दिनैसिम मोना बेखौ आंनि नोजोरजों आं बिजिरनानै बे सावथुनाव दिन्थिनाय जादों दा बेखौ नुयोब्ला बे सावथुनखौ नुयोब्ला ट्रेलारनिख्रुइ बांसिन मोजांसिन मोनगोन होननानै आं आसा थिदों आरो मिजिंथिदों दा सावथुना 13 सेप्तेम्बराव रिलिज जागोन 13 सेप्तेम्बराव रिलिज जानायनि उनाव जेब्ला रायजो राजाफोरनि माने जेनोखि अनसायनाय मोनगोन अब्ला जों बाहायनो माने जों माबानो हागोन जे जोंनि मिजिं थिनाया माने जाफुंसारबाय होननानै आरो जों जे दा मिजिं थिदों जे बे जिनिसा जाफुंसारगोन होननानै दा जों आसा खालामदों जिहेथु खस्थ' लादोंबा एसेबां आं दिनैसिम बे सावथुनाव
दासिमाव बेस्ट होदों आरोखि आङो दिनै बेवहाय जाहोनाय लोंहोनाय गारिनि थाव खरसा गारि भारा गासिबो थांजोबो ओमफ्राय ड्रेस पुलिसनि ड्रेस आर्मिनि ड्रेसबो थांजोबो आरो दा बेनिखायनो बेफोरबायदि बुरजा आर्टिस्ट गोनांखाय खरसाबो गोबां जादों बेयाव गोबां खरस खालामनानै बे सावथुनखौ दिहुननाय जाबाय रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन बे समाव बे सावथुन अनसायनो थाखाय रायजो राजाफोरखौथ' आङो गोदोनिफ्रायनो सावथुन जेसेबां दिहुनबोबाय आं बुंबोबाय थादों जे बर' सावथुन जौगानायाबो बर' हारिनिनो मोनसे जौगानायनि बाहागो बर' सावथुन जौगानाया बर' हारिनिनो मोनसे जौगानायनि बाहागो दा बे हिसाबै रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायगोन माने गावनिनो फिसा होननानै सावथुनखौ जेरै फिसाखौ गावनि बिमा बिफाया मोजांबाबो गाज्रिबाबो अनो थिग बेबायदिनो मोनफा मोननै गोरोन्थिया थालाङो आंनि डिरेक्सनावबो फिसा फिसौ गोरोन्थि थालांनो हागौ सोरबा आर्टिस्टनियावबो फिसा फिसौ एक्टिंआव गोरोन्थि थालांनो हागौ प्रडिउसारनियावबो गोरोन्थि थालांनो हागौ टिमनावबो गोरोन्थि थालांनो हागौ दा बेखौ बांद्राय नोजोर होआलासे बेखौ मोनसे कमप्रमाइसआव एसे बुजिलायनानै जोंनिनो फिसा सावथुनाबो जोंनिनो आंगो होननानै जाहाथे नायो बयबो मदद होयो बिदि नायलायब्लासो जोङो आरो थुलुंगा मोननानै साबसिन इयुनाव बानायनो हाबावगोन आरो दा बेनिखायनो बुंनो गोनाङा बेनो जेनेबा जों नुबोयो साउथ इण्डियायाव थांनानै बा आसामावनो दं कार्बि आंलंआव जिहेतु आं कार्बि आंलंआव आङो 2 दानसो थाहैदोंमोन मोनसे समाव कार्बिफ्रा गोबां सापर्ट होयो फिल्मफोरखौ थिग साउथ इण्डियायावबो साउथ इण्डियान पाब्लिकफ्रा गोबां सापर्ट होयो माने मोजांबाबो गाज्रिबाबो नायसोमो थारमाने सापर्ट होयो बिदियावनो बिसोरो डेभेलप जालांदों आरो दा जोंबो आं लुबैनाया मा जेनेबा ओरै बुंनो नागिरो नालाय जे बर' फिल्मा मोजां जाया जों मानो नायनो बर' फिल्मा मोजां जायैखायनो जों नाया दा आं बेखौ खावलायनो लुबैदों माने मोजां जाहोनो थाखायनो नाय बर' सावथुनखौ मोजां जाहोनो थाखायनो नायनांगौ रायजो राजाफ्रा बिनिफ्राय नायलांबाय थाब्लानो जों मोजांखौ आरो बानायबावनो हालांबावगोन बेनिखायनो आं खावलायो सावथुन बर' सावथुन जौगानायाबो बर' हारिनि मोनसे जौगानाय हिसाबै मोनसे बाहागो हिसाबै मोजांबाबो गाज्रिबाबो गासिबो बर' सावथुनखौ नायै नायै मदद होलांबाय थानांगौ आरो बेबायदिनो जौगाहोलांबाय थानांगौ रायजो राजा नङाबा बर' सावथुना जौगानो हानाय नङा रायजो राजानि मदद नांथारगोन बेखिनिमोन मुम्बाइनि टेकनिकेल टिम जेरैहाय नोङो सिलाइ आर्म्स आरो बेबायदिनो ब्लास्टिं बेबायदिनो बेवहाय गुवाहाटीनिबो माखासे दङ टेकनिशियानफोर गुवाहाटीनिफोरखौबो ब्लास्टिंनि थाखाय माखासे लानानै फैनाय जादों मुम्बाइनि टिम 7 दंमोन बिदिनो गारि ब्लास्टिं बर' फिल्माव गैफेरामोन बेवहाय 2 ब्लास्टिं खालामनाय जादों गारिनि बेनिफ्राय गोदोनि एबसु आन्दलननि बड'फानि सोमावसारनाय समनि माखासे फिसा जारिमिन दं बेखौ माने बेवहाय नायोब्ला मिथिनो मोनगोन मानि सायाव बा बबे फिसानि सायाव आं बेखौ नोजोर होनानै बानायदों आरो बेखिनियानो मिजिं थिदों माने फिल्मखौ रायजो राजाफ्रा अनसायगोन जोंनि खामानि मावनायखौ जों एसे आन्दाज मोनदों जों जे बहुत खस्थ' खालामदों आरो बेखिनियानो गाहायावथ' सोरां दं आरो अम प्रकाश दं बेबायदिनो माखासेफ्रा सापर्टिंआव थाबाय आरो गाहाय अम प्रकाश सोरां बिदिनो संगिना थाबाय माखासे डायलगफ्रा मेसेज गोनांफ्रा संगिनानावबो गोबां दङ आरो मोजां एक्टिं खालामदों बिथांमोना आं माने बिसोरनि एक्टिंखौ बाख्नायो बिथांमोना सेनियरखाबो आरो रोंखागौबो बिथांमोनखौ बारा खस्थ' नाङा आरो फोरोंनायावहाय खिन्थु माखासेफोरखौ बिराद खस्थ' मोनदों फोरोंनायाव जुनियरफोरखौ गोजामफोरखौ इसिबां खस्थ' मोना आरो डाइरेक्सन होनायाव गोरलैयैनो बिसोरो थाब थाब केपचार खालामो आरो सानैसोआ गोदान दंमोन बिसोर थाब थाब हागारोबोलाय आरो मोजां सानैसो गोदान लन्च जानाय आर्टिस्टफोर बेवहाय नुनो मोनदों बेनिफ्राय गुबुन हारिफोरबो दङ जेरैहाय बाङालिफोर दं एसामिसफोर दं आरो माखासे आदिबासि मुस्लिमफोरबो दं बिसोरखौबो फोरोंनांनायाव आङो जेनेबा गुबुन हारिनि रावजोंसो फोरोंनांगौ जायो बेफ्रावबो एसे खस्थ' मोनो बिसोरबो मोजां एक्टिं खालामदों गुबुन हारिनि आर्टिस्टफ्राबो बेंगलिफ्रानो आर्टिस्टआव 3 साब्रैसो मेन दङ जेब्ला फिल्मा रिलिज जागोन अब्ला नुनो मोनगोन आरो बेवहाय जिहेतु बर'नि जे गोथां जारिमिनखौ लानानै बर'नि थैसावखौ बानायनायखौ जों नुनो मोननाय जादों आरो बेयाव माखासे हाइ लेभेलनि इकुइपमेन्ट लोगोसे गोबां गोदान दाथ' दासिमाव प्रडिउसारा टिमनिफ्राय बुंनाय मथे माने 70निफ्राय 80 लाखसोनि जाहैगोन होननानै बुंदों बिथांमोना लामसाम मोनसे हिसाब होदों आरो खिन्थु एकुरेट मोनसे हिसाब दाबो खालामनाय फाइनाल जायाखै 70निफ्राय 80 बिदि आरो बेथ' एसे बाराबो थांनो हागौ बेवहाय बिदि थांनायनि जाहोना जाहैबाय
गोबां आर्टिस्ट दं गासिबो आर्टिस्टफोरनो पेमेन्टखौ होनाय जादों आरो गोबां गारि थांनाय फैनाय जानाय लोंनाय जेनेबा माखासे आर्मिनि ग्रुप माखासे एक्सट्रिमिस्टनि ग्रुप माखासे पुलिसनि ग्रुप माखासे नोङो गुन्डा बिलेनफोरनि ग्रुप माखासे गामिनि रायजो राजाफोरनि ग्रुप बिदिब्ला स' गोबां माने बुरजा मोनदों आरो नोंथांनि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय फार्स्ट टाइम आदा सबरनि डाइरेक्सन खालामनायाव आरो बे मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शनाव खामानि मावनानै बर'नि थैयाव खामानि मावनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेवहाय माखासे गोबां मिनिं गोनां डायलग्सफोर दं माखासे गोबां बर' हारिनि बारै गोबां मिनिं होनाय दं थारैनो आं खालामनानै जोबोद मोजां मोनदों आरो गासिबो मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो बयबो नायफै सापर्ट खालामफै दिनै आरो गोजोनथाव खौराङा बेनो दिनैनि ट्रेलारा दिनै जोंनि बर'नि थै ट्रेलारखौ रिलिज खालामनाय जाबाय आरो फुल फिल्मखौबो थाबैनो हगारनाय जासिगोन आरो आंना महरगिरि फाव खालामनाय हिसाबै बेनो आं मेन लिडआव मोनदों बिदिनो हाग्रानि बिदिनो आर्मि बेखिनिखौनो होननो सानो आं सासे आइजो महर बिग्रायारिनि आं फाव खालामदों आंनि नामा जाहैबाय थुंग्रि नोंथांमोना निस्सय बे फिल्मखौ मोजां मोनगोन आरो रायजो राजाखौ बयखौबो खावलायदों बे फिल्मखौ जेरैबायदि अननाय होनांगौ बेबायदिनो अननाय होबानो जाबाय सावथुननि सल'आथ' बिराद मोजां आरो जेनेबा गोदोनि समावहाय बड'लेण्ड जिहेतु आन्दलनमोन बेखौनो लानानै नैबे फिल्मा बानायनाय जादों आरो दिनै ट्रेलारखौ नुनानैथ' आं बिराद मोजां मोनदों आं मोजांखौनो आसा खालामदों बियो माहारिखौनो रायजोखौनो जोंनि हायाव जोंहा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि मोनसे मोन्थाय दङ आरो बे मोन्थायखौ सोरबा आसामनि CM भारतनि PM एबा प्रेसिडेन्टआबो सेख'नो हाया जिउ होगोन जों थै होगोन थेवबो जों बड'लेण्ड सोरजिगोन जाय बर' हारिनि सिगां समाव जों बर'फोरा हाथियारसो गेलेयाखैमोन जोंनि मोन्थायखौ मोनदों अहिंसा खान्थिजों सोमावसारदोंमोन नाथाय जों बर'फोरखौ हाथियारजों गाग्लोबदों गोबां जायगायाव जों बर'फोरा जिउ गोमानांबाय रान्दि जानांबाय जिनाहारि खालामजाबाय जोंबो बेनिखायनो